बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दाख्लै बावैसो आङो मोनसे भिडिअ होदोंमोन ब्रादार धीराजनि न'आव फैनानैहाय ओमफ्राय बेजों लोगोसे जिर' मिलायखौबो भिडिअ लाफादोंमोन आं ब्रादारखौहाय बिथाङा दानसेयावनो 11L खामायदों होननानै आं होदोंमोन गोबाङानो मिसआन्डारस्टेन्डिं जादों 11L मोननायानो बे न'खौ लुदों नामा सानदों आरोखि ना ब्रादार धीराजनि न'खौनो ओमफ्राय दिनैनि भिडिअआवहाय आङो बे न' बिगोमा ब्रादार धीराजखौबो देखायगोन ओमफ्राय बेजों लोगोसे ब्रादार जिर' मिलाया माब्रै दानसेयावहाय 11L खामायदों बेखौबो आङो डिटेल्स नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय लाबोनानै होगोन दा बेनिखायनो जायफ्रा भिडिअखौ नायनो गोसो जोबजासे नायलांनो हागोन अब्लानो गासैखौबो मिथिलांजोबगोन लोगोफोर दिनै दंफैयो आङो नै बलांगुरि बाथाबारियावहाय मास मोनसेयावनो 11 लाख खामायग्रानि न'आव दंफैयो आरोना ब्रादार जिर' मिलायनि न'आवहाय ओमफ्राय नै बेना गारि गोदाना बेनो नै MT आरो बेनो दाख्लै लायदों बिथाङा नै 11 लाख मोननाय जों लायदों आरो बिनि सिगांबो मोनलाबायदों ओमफ्राय नै खारा बेनो आरोना दा दाख्लैथ' आङो गोबां रायजाबाय आरोना डिटेल्स खिन्थायैनि ओमफ्राय आं खोन्थायाखै मानि थाखाय खोन्थायाखै बेखौबो आं दा एसे बुंहरनोसै आरो दा ब्रादार जिर' मिलायनि न'आ बेनो आरोना नै नायनानै लादो खबर सबर मा जाया ब्रादार मोजां एकदम ओमफ्राय नै मबाइलाबो बेनो नै Samsung Ultra गंब्रै ना 24 गंसे लादों होनदोंमोनलाय नों गंबा जाबाय ने दा गंबा जाखाबाय लानो लुबैयो मबाइलखौनो बायनानै आरोखि ओमफ्राय लाथ'वाखिसै आं आइफनबो ओमफ्राय चेनेला बेनो नों मा लिरदोंमोनलाय फेसबुकाव मिलाय नार्जारि ओमफ्राय इउटिउबाव जिर' मिलाय दा निस्सय खोनाखाबाय बेखौहाय माने इउटिउबावबो लोगो मोनगोन फेसबुकावबो लोगो मोनो आरोखि फल' खालामहैनो हागोन बांसिन थायो ओमफ्राय नोङो मा भिडिअ होयो ओरैनो आं ओरैनो रिल्ससो खालायलाबायो फेसबुकाव रिल्स खालामलाबायो ने आदसा ओमफ्राय दाख्लैथ' गोबां रायजाबायलै आंहा डिटेल्स खोन्थायैनि माबोरै बिदि फैसा मोनखो माने बियो जाहैबाय मोनसे एप्स प्ले स्ट'राव मोनो पप'मोन सिगां ओमफ्राय उनावहाय बियो जोंनि एन्ड्रइडआवहाय बनि लाबाय नामा ओमफ्राय बेहायनो नागावनानै मोनदों खस्थ' खालायबाय थानानै माने ओरैबायदि जायो आरोखि ना आं खोन्थायाखै गोबाङानो फैसा बेयावहाय इनभेस्ट खालामनानै गेलेलाबायनानै सोरबा बिदिया दुजुथाला थैलाबायगोन नालाय दा बिनि थाखायनो आङो खोन्थायाखै आरो लुप जालाबायगोन ना मानसिफ्रा बेखायनो आं खोन्थानाय जायाखै आरोखि एक्सुवेलि आं बे भिडिअनि गेजेरजोंबो बुंगोन माने बेफोरबायदिखौ गेलेनानै बेखार फैसा गारनाङा आरोखि ना दा बिबा मा खालामा मोनदों गाबदोंलै गाबफ्रांदोंबो गेम गेलेनानै थैनायाव 40,000सो थैग्रोबायमोन आयौ बिदि थैग्रोबायमोन होमब्ला निस्सय खोनाबाय दा दंफां संफां फानजोबनानै गेलेदों आखाय दा मोनफिननायखायसो नों मोनफिनबाय बेबायदि बोरैबा बोरैबि नों मोनस'नायखायसो जुदि मोनाबा अफार दंमोन आरो जोंनिथ' गैयि मानसिफोरनिया एसेबां थाखाया मामुलि नङा 40,000 थाखाया दा जुदि बायसान्स मोनामोनब्ला गैलेमोन दा बरबासैमोन दंफां फाननानै बोरमाबो फाननानै बोरमा अमाबो लानाय मा होनो माइ हादों लानाय बेफोरबायदि फैसाखौनो बेयाव गेलेनानै बेखार जुदि गारनानै जुदि मोनामोनब्ला सेसमोन आरोखि दा जेनेबा बोरैबा मोनफिनबाय दा बेखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों होनो आरोखि गेलेयैयानो मोजां बेस आं ओंखायनो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय माने खोन्थानाय जाया आरोखि ब्रादारा फार्स्टआवहाय होनदों बनियाव मोनदों होननानैहाय जायफ्रा बुजिग्राफ्रा बुजिखादों बेयावनो दा बेखिनि आरोखि लोगोफोर दिनै दंफैबावोलाय आङो नै बलांगुरि देवथारियावहाय ब्रादार धीराजनि न'आवहाय ओमफ्राय नै गोबांथार गारिफोर दंफैयो आरोना नै मालिकआ न'आवनो दं आरो नै गावनि लोगोफोर जागोन ओमफ्राय जों दंफैयो नै गोबां बेरायनोहाय ओरैबो दं नै जिर' मिलाय ब्रादारबो ब्रादार बे न'खौसो दाखालहाय नोंनि सानखादों दा मानसिफ्रा आंनि नङा माबानिसो ब्रादार धीराज बिदि आरो ओमफ्राय नैबे सेरास्टन जाहैबाय नै नायाखौ नायगासिनो नुयो गोगोम न'आव दं नै थांगासिनो थाङि माबाफोर प्रग्रामफोर थागोन गावसिनि ओरैबायदि गारि दंफैयो नै गारिया बुङा दंफैजोबखायो माथो सोरबा सेल्फि लालाबायदों नै आयु होनाय नङा नै ओरैहाय नायदो नै ओरैहाय बानायगासिनो दङ ओरै नायलाय नै माबायदि बरिया नै नाफ्रा नायदो नाफ्रा नायदो नै इयाव नाफ्रा बरियानो आदा बेरायलाबायफैबायलै एसे अजाया दा आदा केमेरायाव नांफाला
मालिकआ बेनो नै आदा मोजां ना खबर सबर ने औ दे आदा थेंक इउ औ आदा दिरासा नै गोजोननाय थाबाय औ लोगो मोनफैबाय दा बेनो आरो नै आदाया मालिकआ न' बिगोमा गोबाङानो दाखालहाय सिनायाखैमोन दिनै आं खोन्थाबाय आरो आदाखौहाय दा लोगोफोरबो दंफैयो नै गोबांथार गावसिनि माबा एसेफोर लोगोफोर दंफैयो बिदि आरो नै ओमफ्राय नायदोब्रा मा जात नै गार्डेनफ्रा नायदो नोंसिनिफ्राय आं फार्स्ट टाइम फैनाया आं खोन्थादों आदसा औ नै बरिया बरिया गार्डेनफ्रा नुबाय माबायदि वाव बरिया नै नायदो होस नै ओरैहाय बरिया बरिया नै ओइ र' एसे बेरायग्रोनोसै नै जोबथा नै ओरैहाय मोजां मोजां दंखायो नै नै दा लोगोफोर एसे आं देखायबावनि न'आवबो गाखोलांनानै देखायबावनायसै आं ओमफ्राय न' मालिकखौथ' आं दिनैहाय देखायखाबाय नै ओमफ्राय बङाइयावबो दं होननानै खोनादों आरोना बिदिनो गोगोम गोगोमनो ओमफ्राय गामियावनो लुबाय आदाया बिराद गोजोनथाव खौरां आरोना गामिफ्रावनो बेफोरबायदि लुनांगौ मानो होनना बुङोब्ला बेयावहाय खुनु पलुसन गैया साउन्ड पलुसन गैया बिराद मोजां आरोना बार खोलो खोलो नेचारेल दा गामिफ्रावनो लुनाया जोबोद मोजां आरोखि ओमफ्राय नै ओरैहाय बिराद मोजां मोजां दङ दै गार्डेना नै गोजोनो दाबा बेयाव फैला औ औ ओमफ्राय नै ओरैहाय नाखौ नायगोन ब्रादार नै बेयावहाय बिराद नै बेखौहाय दिनैहाय हगारथ'वाखै आरोना माने गोबां मानसिफोर फैनायखाय बन्द' खालामनानै दोनथ'दों नै बेयावहाय दै बाज्रुम होयो आरोना बिराद मोजां नै दै बाज्रुम होयो होस नाया गोगोम गोगोम दं नायदो मबाइलाव गलांलाबो जेबो जानाय नङालै आं एसे जागोन दा खिन्थु गोथौ जानो हागौलै एसके ना आइफन मबाइला गैलाबो जेबो जानाय नङा आइबो सोमजायो जा एन्ड्रइड बिदि आरो ओइथ' गोजौआव थाङि बै गोजौआव थाङि न'आथ' सलिडल' बानायखादों नै ओरैहाय गाखोलांनांगौ ओरैहाय सन'आ ओरै गाखोलांनांगौ जायगाखौ देखायबाय ओरैनो गाखोफैदों फै ओरै फैदो ओरैजों हाबनायसै बरियानो फुख्रियाथ' गोगोमखा वाव भिउआ नायदो नै नैयाव ग्लास दं नै ग्लास हा गोजौआव थांबावनि ओरैबो नायहरनो हनै बरिया मालिकआ मानसि दङ आरोखि मालिकआ बैयाव दंहैयो हनै आदाया मालिकआबो दङ ले थांबावनि गोजौआव गोजौथाराव फैदोंमोन लक होनानै दोनदों आरो नैयावहाय लक होदों मानसिफ्रा थांलाबायो नालाय दाखालहाय आं गाखोनानै देखायखाबाय बिदि आरो